खुलुमबाय लोगोफोर आमेरिका इजराइल आरो इराननि जि जुद्ध 40 सान जालांबाय आरो बै 40 सानाव बिथांमोना मा खालामखो दिनै मा परिस्थितियाव बै जुद्धआ जानानै दोङो आरो लोगोसे बे जुद्धआ मब्ला जोबगोन बे गासैखौबो दिनै बे भिडिअनि थ्रुयै आं नोंथांमोननो मिथिहोगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आमेरिकानि मोनसे थांखिया जाबाय बै जिथु मिडल इस्ट बै मिडल इस्टआव जेसेबां कान्ट्रि दोङो जायफोरनाव थाव दोङो बै थाव गोनां कान्ट्रिफोरखौ बिथांमोना गावसोरनि आखायाव लानांगो आरो बै थावखौ गावसोरनि कन्ट्रलाव लाबोनांगो। आरो इजराइलनि थांखिया जाबाय इजराइला दा ओरैबायदि खामानि मावगासिनो दोङो जाय खामानिखौ गुबुन गुबुन हादोरफोरा मोजां जायाखै होननानै बुंगासिनो दोङो आरो मानि थाखाय मोजां जायाखै बे इजराइला हामासनि नामाव बा टेररिस्टनि नामाव बिसोरखौ फोजोबस्रांनायनि नामाव दिनै जिथु जेनेरेल सुबुंफोर बै सुबुंफोरनि सायाव बम गारगासिनो दोङो। लेबनानाव प्राय 1000से सुबुं दाखालि बावैसो जिउ गोमानो गोनां जादो बै इजराइलनि बमजों। दा खोन्थाया जाबाय इरानजों मानि हेंथा मानो इरानखौल' दा आमेरिका आरो इजराइला नोजोर होदों। इरानखौ नोजोर होनायनि थांखिया जाबाय इराना जिथु पारमाणबिक बम जायखौ जोङो निउक्लियार पावार बिथांमोना बानायनो थाखाय थागथियारि खालामगासिनो दंमोन आरो बै निउक्लियार पावारा जानाय लोगो लोगो इजराइला आरो आमेरिकाया जोबोद खहा जागोन। मानि थाखाय आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थागोन। इराना जुदि बै निउक्लियार पावारखौ साक्सेस खालामोबाथाय बै आमेरिकायादि डलारजों माने थाव फाननाय मोनसे रुल्स बानायना दोनदो इराना बे बाथ्राखौ जेब्लाबो गनायना लानाय नङा आरो गनायना लायाबाबो जेबो खालामनो हानाय नङा जेब्ला इराननि आखायाव बै निउक्लियार पावारा थागोन। आरो इजराइलखौ अलरेडि इराना नायनो हाया मानि थाखाय इजराइला हामासनि नामाव जिबायदि गुबुन कान्ट्रिफोराव बम गारगासिनो दोङो लेबनान जाथो पेलेस्टाइन जाथो सुबुंफोरखौ जानला मानला बम गारनानै बिसोरनि न'फोरखौ धंख खालामबाय दोङो। बिसोरनि जिथु स्कुल कलेज हस्पिटाल बेफोरखौ धंस खालामबाय दोङो आरो बे धंस खालामनायनि थांखिया जाबाय इजराइला गावनि बाउन्डारिखौ बारायनो थाखाय गावनि जि मोनसे प्लान ग्रेटार इजराइल माने दा जि इजराइल दोङो बे फिसा जायगा मोनसे बे इजराइलखौ आरोबाव गुवार खालामनो थाखाय इजराइला आमेरिकानिबो बाथ्रा खोनासङा रावनिबो बाथ्रा खोनासङा। दाखालि बावैसो डनाल्ड ट्राम्पआ 15 दिननि थाखाय बे जुद्धखौ दोनथ'दोंमोन सिजफायार खालामदोंमोन आरो बे सिजफायाराव इराना 10टा माने पइन्ट लिरनानै हरदोंमोन जे बे खोन्थाखिनिखौ आमेरिकाया जुदि मानियोबाथाय बे जुद्धखौ जोङो थाथ'गोन जोङो रावनिबो सायाव बम गारा। आरो आमेरिकाया बे बाथ्राखौ गनायनाबो लादोंमोन मानिनाबो लादोंमोन नाथाय बे आमेरिकाया जेब्ला बेखौ एनाउन्स खालामो जे जोङो हप्तानैनि थाखाय बे जुद्धखौ दोनथ'गोन जोङो जेबो बम होरि गारा आरो बे 10टा पइन्टआव बेबो लिरनाय दंमोन जे लेबनानाव इजराइला जेबो बम गारनो मोना होननानै। नाथाय बै डनाल्ड ट्राम्पआ बुंनायनि 10 मिनिट उनावनो बे इजराइला लेबनानाव आरोबाव बम गारनानै 1000सेनिबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जायो आरो बेयाव गथ' गथाय बेफोरबायदि जेबो नायाखै जेराव इस्सा इयावनो माने बमखौ गारनानै होदो। आरो बिनि सायाव प्राय दिनै लेबनानाव 1 लाखनिबो बांसिन नखरफोर दोङो जायफोरा न' दुवार गैया टेन्ट खानानै थानो गोनां जादों। गतिके बै इजराइलनि सायाव इजराइलखौ नोंगो जोङो मानिना लायो जे गोदो इजराइलिफोरनि सायाव बिराद अत्याचार जादोंमोन
नाथाय बै अत्याचारनि बदलाया दा जाबायदि इजराइलआ खालामबाय दोङो बियो जेब्लाबो गनायथावनाय नङा आरो बिनि सायाव जेब्लासिम गासै हादोरफोरा लोगो नांनानै आवाज दिखाङा अब्लासिम बे इजराइलआ बेफोरबायदिनो खामानि मावगासिनो थागोन। बिनि थाखायनो दा इराना निउक्लियार पावार जानाय लोगो लोगो बे इजराइलआ बेफोरबायदि खामानि मावनो हानाय नङा। मानोना इराना सिगांनिफ्रायनो हामासनो आरो लोगोसे लेबनानाव हेल्प खालामबाय थायोमोन आरो बै हेल्प खालामनायनि थाखायनो इरानखौ इजराइलआ नायनो हाया आरो इजराइलनि जानानै आमेरिकाखौ बै इजराइलनि जिथु नेतान्याहु प्रेसिडेन्ट बिथाङा बुंदोंमोन जे साननैसो बमा गारना होबानो इराना सारेन्डार जानांगोन आरो सारेन्डार जानाय लोगो लोगो नोङो बै थावनि कन्ट्रलखौ नोंनि आखायाव लानो हागोन। नाथाय बिदि जायासै, इराना सारेन्डार जायासै आरो इराना खोब मोजाङैनो आमेरिका आरो इजराइलजों जुद्ध नांदोंमोन। गतिके दा जिथु 15 दिननि जुद्ध बिराम, बै जुद्ध बिरामा बेसेबां आरो थाबावगोन जुद्ध नाङालासिनो एसेबां जोंनि थाखाय मोजां। मानोना नोंथाङा गेसनि जिथु क्राइसिस नुनो मोनबाय दोङो आरो लोगोसे दा थावनिबो दामफोरा बारायनायनि आसा दोङो। इलेक्सननि थाखाय हयथ' जोंनि इन्डिया सरकारा जेबो एक्सन लायाखै, नाथाय इलेक्सननि उनाव पाक्का 100% बै जोंनि सरकाराबो बै थावफोराव दामफोरा बारायगोन। अलरेडि बेफोर खोथाखौ आमेरिकानि जिथु सुबुंफोरा प्रटेस्ट खालामगासिनो जोङो जे जोङो मानि थाखाय इरानाव बेफोरबायदि जुद्ध नांनो गोनां जादों, इराना मा दाय मावदो, इजराइलनि जानानै जोङो मानो जुद्ध नांहैदो, बेफोरनि थाखाय डनाल्ड ट्राम्पनि एगेन्स्टै गोबां सुबुंफोरानो लामायाव ओंखारबोदों आरो लोगोसे प्रटेस्ट खालामदों जे बेफोरबायदिया मोजां जायाखै होननानै। दा नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना इराननि भागै बा इजराइलआ बै लेबनानाव बा हामासफोरनाव पेलेस्टाइनाव जाबायदि बमा गारबाय दोङो बेफोरो मोजां ना गाज्रि? बे गासैखौबो डिटेल्सै नोंथांमोनाबो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहरनो हागोन। लोगो मोनगोन बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ, अब्लासिम गोजोन्थों।